बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ फरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो चेप्टार 8 नि सोंथि बिदां 8.1 जाय चेप्टारनि मुङा बलाम एबा समानथाला फुंसु, बेनिनो जोङो नैबे सोंथि बिदां 8.1 निनो 3 नाम्बारनिफ्राय बानायलांगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंथि बिदां 8.1 निनो 2 नाम्बारसिम बानायखादोंमोन। जुदि सोरबाफोर नैबे चेप्टारनि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ नायाखैमोनब्ला अब्लानि आङो गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों। डेस्क्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा आङो नैबे दिनैनि थाखोखौ जागायलांनोसै। दा जोंना सोंथिया ओरैबायदि दंनाय, मोननै बेंखननि मोनसेया गुबुन मोनसेनि सिङाव थानानै गावजों गाव पि बिन्दोआव नांज्रिदलायदों। जिदु गेदेर बेंखननि दोंसे सिलिं हांखो ए बिआ फिसा बेंखननि सि बिन्दोआव नांज्रिद हांखो जायो, अब्ला फोरमान खालामदि सि पिआ खना ए पि बिनि दानखावग्रा होननानै जों बेखौ फोरमान खालामनांगौ आरो। अब्लाथाय मा होनदोंनाय, गिबियावनो मोननै बेंखननि मोनसेया गुबुन मोनसेनि सिङाव थानानै होनना बुंदो। थामहिनबा बेंखना मोननै ओरै जागोन। बे मोनसे बेंखन जाबाय गेदेर मोनसे, आरो मोनसे फिसा बेंखन थागोन। फिसा बेंखना बेनि सिङाव थागोन, माने बे सिङाव दं, ओमफ्राय उनाव नांज्रिदगोन आरो मोननै बेंखना नैयाव नांज्रिदबाय आरो। जेनेबा नैबे गिबि मोनसे बेंखननि मेरुआ नैबेयो, नैबेयो, आरो नैबे नैथि मोनसेनिया जेनेबा नैयो, बेफोरबायदि आरो। बेंखननि मेरुखौ होआबाबो खोथा गैया, जायखिजाया कम्पासजोंथ' आखिखागोन नालाय, नैयाव मेरु लानानै ओरै गेदेर मोनसेखौ आखिबाय, नैयाव मेरु लानानै नै मोनसेखौ आखिबाय आरो। ओमफ्राय इसोर बाव दानस'लायदो नैबे बिन्दोआव। बे बिन्दोआ मा नाम होन्दोंमोन? बिन्दोनि मुङा पि। नै पि बिन्दोआव बे नांज्रिदबाय आरो। अब्ला नाय, नांज्रिदलायदों। जिदु गेदेर बेंखननि दोंसे सिलिं हांखो ए बिआ फिसा बेंखननि सि बिन्दोआव नांज्रिद हांखो, माने नैबे गेदेर मोनसे बेंखन जि दंना, बेयाव मोनसे सिलिं हांखो लागोन। बे सिलिं हांखोआ मा खालामगोन, नैबे फिसा बेंखनखौ सि बिन्दोआव नांज्रिदलायगोन आरो। जेनेबा स्केल जोबोनि बेयाव ओरैबायदि दोंसे सिलिं हांखो लागोन गेदेर मोनसे बेंखनाव, फिसा बेंखनखौ जेन मोनसे बिन्दोआव बियो नांज्रिदलाङो आरो। नाय, बे जाहैबाय नैबे गेदेर बेंखननि मोनसे सिलिं हांखो ए बि, नैबे ए बि सिलिं हांखो होनदोंना। जिदु गेदेर बेंखननि दोंसे सिलिं हांखो ए बिआ, माने नैबे गेदेर बेंखनाव ए बिआ दोंसे सिलिं हांखो फिसा बेंखननि सि बिन्दोआव नांज्रिद हांखो, माने नैबे फिसा बेंखनखौ बबेयाव नांलांगोन इयो, नैबे सि बिन्दोआव, नैयाव जे नांज्रिददों ना, बे बिन्दोनि नामा मा नाम जागोननो? सि। नैबे सि बिन्दो आरो। सि बिन्दोआव नांज्रिदलांबाय। अब्लानिया नाय, अब्ला फोरमान खालामदि सि पि, अब्लाथाय सि पि होननाय लोगो लोगो नै सिजों पिजों फोनांजाबनांबाय। नैबे सि बिन्दोजों पि बिन्दोजों फोनांजाब, सिजों पिजों फोनांजाबनांबाय। सि पि होननाय लोगो लोगो सि पिआ होनदों नालाय, जों मा खालामनांबाय, नैबे सि बिन्दो आरो नै पि बिन्दोखौ जों फोनांजाबबाय आरो। आदसा, नैबे सिखौ मोजां लिरनि आङो। नैबे सि बिन्दो आरो पि बिन्दो फोनांजाबबाय, जिहेतु सि पिआ होननाय लोगो लोगोनो। ओमफ्राय सोरखोनो? खना ए पि बिनि दानखावग्रा। ए पि बि होननाय लोगो लोगो मा? ए खोजो पि खोजो आरो बि खोजो फोनांजाबनांबाय जों। ए जो पि जो फोनांजाबनि, ए जो पि जो फोनांजाबगोन। ए पि सोरजो? बि। ए पि बि नालाय नै बिजों फोनांजाब मोनसे। मा होनना बुंदो जे नैबे सि पिआ होननाय लोगो सि पि फोनांजाबबाय। नै सि पिआ नैबे खना ए पि बि, ए पि बि जाय खना ना, बेखौ मा खालामोनो? दानखावग्रा। दानखावग्रा माने मा?
नैबे खनाया जेसे गिदिर जागोन नैबे खनायाबो एसे गिदिर जागोन नै खनाजों नै खना समान जानांगोन नै खनानि मुङा मा नाम होयो नै खनानिया जाबाय BPC आरो नैबे खनानि नाम मा नाम होयो APC थामहिनबा मा खना नैबे APC इज इक्वल्स टु मा जानांगोन खना BPC जानांगोन APC जो BPC जो समान जानांगोन आरो जोंना नैबे खना APC माने नैबे खना आरो नैबे BPC नैबे खना इ खना मोननैया गावजों गाव समान APC आरो BPC आ बेखौ जोङो फोरमान खालामनांगोन आरो अब्लानिया जोङो गिबियावनो मा खालामो गोनांथि फोरलि होननानै जोङो नैबेखौ सोंथियाव जेरै दं बेखौनो लिरो मात्र मा खालामो जोङो जेराव माने नैयावदि फोरमान खालामदि दंना फोरमान खालामदिखौ जोङो फोरमान खालामनांगौ दि होनना लिरगोन आरो गोनांथि फोरलियाव दा बेखौ जोङो लिरनानै लाखानि गिबियावनो दा जोङो सोंथियाव जि दंमोन बेखौ गोनांथि फोरलि हिसाबै लिरबाय गोनांथि फोरलि होननानै जोङो लिरबाय आरो जे इयाव सोंथियाव जेरै दं बिदिनो लिरदो नैबे मोननै बेंखननि मोनसेया गुबुन मोनसेनि सिङाव थानानै मोननो हायो मोननै बेंखननि मोनसेया गुबुन मोनसेनि सिङाव थानानै गावजों गाव P बिन्दोआव नांज्रिलायदों नै गावजों गाव P बिन्दोआव नांज्रिलायदों बेखिनिखौ लिरदों ना बेनि उनावहाय जिदु गेदेर बेंखननि दोंसे सिलिं हांखो ABआ फिसा बेंखननि C बिन्दोआव नांज्रिद हांखो जायो अब्ला फोरमान खालामनांगौदि मात्र नैबे फोरमान खालामदि दंमोन ना बेखौ जों मा खालामदो फोरमान खालामनांगौदि खालामदो आरो नैबे फोरमान खालामदिखौ बेखिनियानोल' बाखि सब एखेयैनो दं जेरै दं ना CPआ खना APBनि दानखावग्रा नै फोरमान खालामनांगौदि CPआ खना APBनि दानखावग्रा थामहिनबा मा होनदोंमोन जे नैबे CPआ APBखौ दानखावबाथाय मा जागोन नैबे CPआ नैबे APB बे खनाखौ दानखावबा मा जागोन नै खना जै खना समान लिरनांगोन जों इ खना आरो नै खनाया समान जानांगोन थामहिनबा मा खना APC नैबे खना APC लिरदों आङो इक्वल्स टु मा जानांगोन नैबे खना नै मोनसेया थामहिनबा मा BPC खना BPC नै नंगौना APC आरो BPC आ बेखौ समान लिरनांगोन थामहिनबा जों मा लिरनांगोन थामहिनबा खना नैबेयाव APC इज इक्वल्स टु खना नैबे BPC बेखौ आं बेखौ खोमोरथ'नोसै इक्वल्स टु खना BPC थामहिनबा जों माबायदि खालामनो हागोन जों जेब्ला फोरमान खालामनानै इखौ दिन्थिगोन फोरमान खालामना जेब्ला जों खना APC इक्वल्स टु BPC लिरगोन अब्लानो जों मा लिरनो हागोन जे CPआ खना APBनि दानखावग्रा बेखौ जों लिरनो हागोन आरो दा अब्लाथाय जों दा फोरमान खालामनांगौ दा फोरमाननि थाखाय जोंहा नैयाव सावगारियाव सोंथियाव जिखिनि सोंदोंमोन बे मथे जों नैबे सावगारिखौ आखिबाय नाथाय मोनसे खोथा जे नैबेयाव सावगारियाव जिखिनि दं बेखिनिजोंल' जोंहा फोरमाना जाजोबा मा खालामनांगोन जों इयाव एक्सट्रायै खायसे बोनाय लादेरनांगोन दा बोनाय हिसाबै मा लागोन जों नैजे पिया मामोन नांज्रि बिन्दो मोनसे इ मोननैनिबो ना इयाव नांज्रिलायनाय बिन्दोमोन ना बे नांज्रि बिन्दोआव मा बोगोन मोनसे नांज्रि दांखो बोगोन जों नांज्रि दांखो मोनसे बोगोन पि बिन्दोआव नांज्रि दांखो मोनसे बोनि नाय नांज्रि दांखो बोबाय जों नैबे P बिन्दोजों जों मा खालामबाय दोंसे नांज्रि दांखो लाबाय आरो ओमफ्राय बे नांज्रि दांखोखौ जों मा नाम दोननिखो जेनेबा T नै PR माने TR नांज्रि दांखो नैबे P बिन्दोआव बोबाय P बिन्दोआव नांज्रिनाय बायदि TPR दोंसे नांज्रि दांखो लाबाय आरो अब्लाथाय दा जोङो फोरमानखौ बानायलांसै आरो नै बेखिनिखौ जिहेतु आखिनायाव एक्सट्रा लाबाय नालाय जों TPR खौ एक्सट्रा लादोंना बेनिखायनो जों मा खालामसै इखौ आखिनाय होननानै मोनसे नैयाव लाइन मोनसे लिरनांगोन आखिनाय होननानै आच्छा इयाव आरो मोनसे नांबावगोन दे इयाव इखिनिजोंल' फोरमान जानाय नङा जों मा खालामनि नैयाव नाय এই যে नैबे AP ना APआ नैबे APआ नैबे फिसा मोनसे जाय बेंखन दंना सिङाव इखौ जाय बिन्दो नैयाव दानदों ना नै बिन्दोखौ जों माबा मोनसे मुं होनांगोन आरो जेनेबा इयो नै बिन्दोनि मुङा जेनेबा D जाहैबाय आरो D नैयाव लिरबाय आं नैबे बिन्दोनि मुङा मा D नै बिन्दोखौ D नाम होबाय ओमफ्राय जों मा खालामगोन C आरो D खौ फोनांजाबगोन CD फोनांजाबगोन जों ओरैहाय CD फोनांजाबबाय नैबे C बिन्दो आरो D बिन्दोखौ नैबे गोजाजों आं फोनांजाबना होदो CD फोनांजाबबाय आरो अब्लानिया जोंहा मा फैगोन एबार जों बेखौ नायनि बेखौ जों जेनेबा ओरैबायदि एसे नुनायाव बोरैबा नुदो
नैबे सिडिज आरो दहायनि बेंखननि नैबे मोदोमखौ एखे बायदि नुदों ना नाथाय एखे नङा बियो एसे मिलायना होबाय आं नैबे नाय थामहिनबा एबार मिलायबाय जों मा खालामदो नैथ' बेंखननि मोनियो आरो नैबे जाबाय जों मा खालामदो नैबे सि बिन्दो आरो नैबे डि बिन्दोखौ फोनांजाबना होदो जोङो अब्लानिया दा जों बेखिनिखौ बोनाय आखिनाय होननानै जों लिरना होनांगोन आरो दा जों आखिनाय होननानै जों बेखौ लिरना होनसै जिखिनि आखिदेरदो बेखौ दा जोङो जिखिनिखौ आखिदेरना लादो इखौ आखिनाय होननानै लिरना लाबाय जेनेबा पि बिन्दोजों जों मा लादोंमोन टि पि आर दोंसे नांजि दांखो लादोंमोन ना बेखौ लिरदो जों नै पि बिन्दोनि गेजेरजों टि पि आर दोंसे नांजि दांखो बोनाय जाबाय ओमफ्राय लोगोसे मा लिरदो नैबे ए पि आ दुइसिन बेंखनखौ डि बिन्दोआव दानस'दों नै ए पि नै ए पि जे दंना इयो नैबे फिसासिन बेंखनखौ बु दानस'दो बियो नैबे डि बिन्दोआव दानस'दो बेनिखायनो लिरदो ए पि आ दुइसिन बेंखनखौ डि बिन्दोआव दानस'दों ओमफ्राय मा लिरदो सि कमा डि फोनांजाबनाय जाबाय माने नैबे सि आरो नैबे डि बिन्दोखौ जों मा खालामदो फोनांजाबना होदो आरो सि कमा डि फोनांजाबनाय जाबाय बेखिनिखौ जोङो लिरनानै लाबाय दा एबार जोङो नेक्स्ट मा खालामसिगोन फोरमान दा फोरमानखौ जोङो नैबे गोजौआव लिरनोसै फोरमानखौ गाहायाव जायगा गैला नालाय नैबेनिफ्राय दा जों फोरमानखौ बानायलांनोसै नेक्स्ट जोंना गोनांथिफोरलि थांबाय आखिनायाबो थांबाय एबार जोंना फोरमान फैसिगोन दा जों फोरमानखौ बानायलांगोन फारि फारियै फोरमान एबार जोङो फोरमान बानायनोसै सानैयाव बिया गोमोर गारबाय नैबे बि दंमोन इयाव नैबेयो दा होमबाथाय दा जों फोरमानखौ जागायलांसै दा जोङो फोरमानखौ बानायनोसै आरो फोरमानखौ बानायनायनि सिगां मोनसे थार बुंथि आंखौ बेखौ गोसोखांनानै होदों जे गिबिथाराव जोङो जाय थार बुंथिखौ फोरमान खालामदोंमोन नैबे लेसनाव बे थार बुंथिखौ बेयाव नांगोन दा अब्लाथाय आं गिबियावनो थार बुंथिखौ लिरनानै होग्रोनि मा थार बुंथिमोन बेखौ गोसोआव खोख्लैना होग्रोनि दा जोङो गिबियावनो फोरमाननि थाखाय जाय जों थार बुंथि 8.1.1 जायखौ जों फोरमान खालामबोखादोंमोन सिगाङाव बै थार बुंथिनि हेफाजाबै जों फोरमानखौ बानायगोन नालाय बेनिखायनो जों थार बुंथिखौ लिरनांबाय जोंना थार बुंथिया ओरैबायदिमोन जे सिन्स बेंखननि नांज्रिद हांखोआ नांज्रिद बिन्दोनि गेजेरजों बोनाय जायखिजाया सिलिं हांखोजों देंग्लायनाय खनाफोरा फारियै बेंखननि उल्था मोखां बेंखन बाहागोआव देंग्लायनाय खनाफोरजों समान बेमोन जोंनि जाय थार बुंथि बेयो अब्लाथाय बे थार बुंथि बायदिब्लाथाय जोंहा नैबे सावगारिनिफ्राय मा फैयो जों बेखौ नायनि जोंना बेयाव मा दं गिबियावनो जोङो मोनसे गेदेर मोनसे मानिफ्राय लानि जोङो बे मोनसे गेदेर बेंखन जे दं बेनिफ्राय नायनि जों नाय नैबे गेदेर मोनसे बेंखनखौ लाबाय ना इयाव मा दङ नैबे पियाथ' ओरैहाय नांज्रिद हांखो पि बिन्दोआव नांज्रिद हांखो दङ ओरैहाय मा मोनयो टि पि आर नैबे गेदेर बेंखननि थाखाय लादो दे नै मोनसे गेदेर बेंखननि थाखाय मा दं टि पि आर नांज्रिद बिन्दो दं टि पि आर इनिफ्राय उनाव नाय ओरैहाय पि निफ्राय नैबे ए सिम दोंसे सिलिं हांखो बोनाय दं ओरैहाय पि निफ्राय नैबे ए सिम मा पि ए दोंसे सिलिं हांखो दं नै पि ए दङ ना ओरै पि ए ओमफ्राय उनाव नैबे पि ए सिलिं हांखोनिफ्राय ए निफ्राय आरो बि सिम फैदो नै ए निफ्राय ओरै बि सिम फैदो बि निफ्राय आरो बाव पि सिम ओरै थांफिनदो नै नंगौना नैबे पि निफ्राय ए सिम थांदो नै पि निफ्राय ए निफ्राय नै बि सिम फैदो ए निफ्राय नैबे बि सिम फैदो आरो बि निफ्राय पि सिम फैदो बि निफ्राय नांज्रिद बिन्दोसिम फैफिनदो अब्लाथाय ओरैबायदि लानो हायो नैजानिफ्राय आर निफ्राय सानोब्लाथाय आर निफ्राय ओरै पि सिम फैदो जेनेबा आर निफ्राय पि सिम फैदो पि निफ्राय ए सिम थांदो ए निफ्राय नैबे बि सिम फैदो बि निफ्राय आरो नांज्रिद बिन्दो पि सिम थांबावदो नै आर निफ्राय पि सिम फैदो नांज्रिद बिन्दो पि सिम आरो नांज्रिद बिन्दो पि निफ्राय ए सिम थांदो नै ए सिम थांदो ए निफ्राय बि सिम आरो बि निफ्राय नैबे पि सिम अब्लाथाय इयाव बबे खनाफोरा समान जागोन बेयाव खनाफोरा नैबे खना आच्छा
नैबे खनाखौ नाय नैबे खना ना नैबे खनाजों समान जायो आरो मा खना इसोर नामा नै मोनसे खनानि नाम मा नाम जागोन नैबे खनाया आर पि ए खना आर पि ए नैबे आर पि ए खनायासो समान जागोन ए बि पि जो खना ए बि पि जो समान जागोन आरो बेयो नैबे थार बुंथिनि बायदिब्लाथाय मा जाबाय नैबे खना मोननैया गावजों गाव समान जाबाय मोनसे खनाया जाबाय मा आर पि ए नैबे खना इसिकससो जायो ए बि पि नैबे खनाजों ए बि पि जो मानो होनबाथाय नैबे आरनिफ्राय पिसिम फैदो नांजोब बिन्दोसिम नांजोब बिन्दोनिफ्राय सिलिङाखो पि ए जादो पि ए निफ्राय गुबुन दोंसे सिलिङाखो ए बि फैदो आरो बिनिफ्राय नै नांजोब बिन्दो पिसिमनो फैफिनदो बेनिखायनो बे खनाजों बे खना समान नैबे थार बुंथि बायदिब्ला बेनिखायनो जों मा लिरनो हायो स' देरसिन बेंखनावबो लिरनो हायो देरसिन बेंखनाव मा मोनबाय जों गाहायाव लिरनानै खना आर पि ए इज इक्वल्स टु खना ए बि पि बे जाबाय से नाम्बार देरसिन बेंखननिफ्राय बेखिनिया फैबाय नेक्स्टआव जों फैगोन दुइसिन मोनसे बेंखनाव फैनि दुइसिन बेंखनाव माबायदि जाना दं बेखौ जों नायनि बेयाव नाय बे मोनसे थांबाय ना एबार दुइसिन बेंखनाव नायलायनि नाय दुइसिन बेंखनाव बे नैबे दुइसिन बेंखन नै सिङाव थानाया बिदि दं ओमफ्राय टिपिआरआ इनि थाखायबो कमनै दंखायो नांजित हांखो नैबे टि नैबे पि नैबे आर नैबे पिआ माने देरसिन आरो दुइसिन मोननैबो बेंखननि थाखाय कमनमोन नैबे बिन्दोआ बेनिखायनो नैबे फिसा मोनसे बेंखननि थाखायबो थाबायो अब्लाथाय नाय पिनिफ्राय फिसा बेंखनाव नै डिसिम मोनसे सिलिङाखो थांदो नै ओरै डिसिम मोनसे सिलिङाखो थांदो आरो ना नै पिनिफ्राय नैबे डिसिम आरो डिनिफ्राय नैबे सिसिम फैदो डिनिफ्राय सिसिम फैदो आरो इयाव फिसायै दं इयाव गेदेर जाहैबाय डिनिफ्राय नैबे सिसिम आरो सिनिफ्राय नैबे पिसिम फैफिनदो ओरैहाय अब्लाथाय नाय बेयाव मा जाहैबाय जोंहा आं खेबसे बुजायनानै होदो नैयाव मा फैदो नै फिसा मोनसे बेंखनखौ लादो जोङो नै फिसा मोनसे बेंखन लाबाय ओमफ्राय टिपिआरआ नांज्रिद हांखो आरो नै पि बिन्दोआव नांज्रिद एबार पि बिन्दोनिफ्राय नांज्रिद बिन्दोनिफ्राय पि डिआ मोनसे सिलिङाखो नै पि डि मोनसे सिलिङाखो ओमफ्राय डिनिफ्राय आरो सिसिम सिलिङाखो डिनिफ्राय सिसिम सिलिङाखो आरो सिनिफ्राय नांज्रिद बिन्दो पिसिम फैदो सिनिफ्राय नांज्रिद बिन्दो पिसिम फैदो अब्लाथाय मा जागोन इयाव नै आरनिफ्राय ला आरनिफ्राय फैबा आरनिफ्राय पिसिम फैदो पिनिफ्राय बसे थांदो पिनिफ्राय नैबे डिसिम आरो डिनिफ्राय ब फैदो नै सिसिम आरो सिनिफ्राय नैबे नांज्रिद बिन्दो पिसिम फैफिनदो नाय नैबे आरनिफ्राय पिसिम फैदो पिनिफ्राय डिसिम डिनिफ्राय सिसिम सिनिफ्राय आरो नांज्रिद बिन्दो पिसिम फैबाय अब्लाथाय मा जागोन इयाव नैबे खना बे खनाजों समान जागोन आरो मा खनाफोरनि नामा इयाव नैबे खना मोनसेनि नाम मा नाम जागोन आर पि डि इज इक्वल्स टु आर पि डि खनायासो समान नै खना मा नाम इयो डि सि पि बे आरो अब्लाथाय जोंहा इ मोननै खनाया दुइसिन बेंखनाव समान जाना दं दुइसिन बेंखनाव नैबे आर पि डि आरो डि सि पिआ समान जाना दं बेनिखायनो जों इयाव लिरगोन आरो दुइसिन बेंखनाव ओरै होनना लिरगोन जों आरो दुइसिन बेंखनाव नैजाबो लिरनो हागोन नैयावनो लिरना होबाय आं मा फैगोन इयाव खना आर पि डि इक्वल्स टु डि सि पि आर पि डि इज इक्वल्स टु खना डि सि पि नाय एसे साजायगोन इखो गाहायाव लाइन मोनसे लिरजायोना लिरजाया लिरजागोन नाय इयाव जों एसे साजायगोन এই যে आरपिडि दंना आरपिडिखौ जों एसे साजायगोन नाय आरपिडिखौ बोरै साजायनो हायो आं नैयाव खोन्थिना होदो इयाव मा दंमोन आरपिडि ना आरपिडि बोरै दं ओजोंहा आरआ दं पिआ नैयाव दं आरो डिआबो जा नै गोजौआव दं नैयाव डि आरपिडि आरो डिनि सायाव मा दं नैबे डिनि सायाव ए बिन्दो दं नै नाय
RPD नैबे आरो D नि सायाव A दं माने एखे हांखोआवनो D बो दं A बो दं आरो ना अब्ला नाय जोंनियाव जे RPD दं ना RPD होनबा अबे खनाखौ बुजायनाय RPD होनबाथाय अबे मोनसे खनाखौ बुजायो आं खोन्थिना होदो RPD होनबाथाय नै मोनसे खनाखौ बुजायदो इखौनो जुदि जों होनो जे RPA होनो RPA होनबा अबे खनाखौ बुजायगोन RPA होनबाबो नैबे खनाखौनो बुजायगोन थामहिनबा जोंना RPD नि माना हमना ला इ जुदि 60 डिग्री बा ना RPA आ बेसे जागोन नैबे खनाखौनो बुजायगोन 60 आनो जागोन बेनिखायनो RPD आरो RPA आ जिहेतु मोनसे खनाखौनो बुजायो नालाय बेनिखायनो RPD नि जायगायाव जों RPA बो लिरनो हायो बेनिखायनो जों लिरैयाव RPD नि जायगायाव RPA लिरना होदो आरो थिग बिदिनो इयाव जोङो RPD नि जायगायाव RPA लिरनानै होगोन दा जों लिरना होगोन implies RPD नि जायगायाव मा लिरगोन जों RPA आरो जोंना DCP आइडेन्ट थाबाय खना DCP आरो इखौ 2 नाम्बार खालाम 2 नाम्बार बे 2 नाम्बार जाबाय अब्लाथाय 1 आरो 2 निफ्राय जों नुबाय जे आगसिखिनो एखे जाना दं नाय 1 आरो 2 आव नाय मिलेना जे आगसिथिं मा दं 1 आव खना RPA आरो 2 आव मा दं RPA दं होमबा 1 आरो 2 आव जुदि आगसिना समानबा आगदाबो समान जागोन बेनिखायनो जोङो 1 आरो 2 निफ्राय मा लाबोनो हागोन बेनिखायनो 1 and 2 implies 1 आरो 2 निफ्राय मा जागोन 1 आरो 2 निफ्राय आगसिना समान नालाय आगदा समान ABP जो DCP जो समान ABP is equals to खना DCP नंगौना आगदाखै मा दंमोन ABP आरो ये DCP ये मोननैया समान 1 आरो 2 निफ्राय अब्लाथाय दा इखो आरोबाव जों साजायलांनानै फोरमानखौ लानानै फैनि दा जों फोरमाननि सुबिदानि थाखाय एसे साजायना लाबावनि जे ABP दं ABP खौबो एसे साजायना लाफिनलायनि आरो माबायदि साजायनो हायो जों नायनि ABP खौ नाय ABP बोरै दं गोजौखै A दं नंगौना A B आ नैबेयाव दं आरो P आबो जा दं ओरै खेंख्राय दं नैबेयाव P दं आरो ना A दङ B दं P दं ABP अब्लानिया नाय ABP नि जायगायाव मा लिरनो हायो नै AB नि गेजेराव मा बिन्दो दं C दं ना मोनसे नैयाव C दं आरो C बिन्दोबो दं अब्ला नाय जों जुदि इखौ होनो खना ABP खना ABP होनबाथाय अबेखौ बुजायो नैबे खनाखौ बुजायो इखौनो जुदि जों होनो जे खना ABP नि जायगायाव जुदि CBP होनो CBP होनबाबो मा नैबे खनाखौनो बुजायगोन ना माने ABP होनबाथाय खना ABP होनबाथाय ABP नैबे खनाखौ बुजायबाय इखौनो जुदि जों CBP होनो अब्लाबो इ खनाखौनो बुजायगोन बियो बेनिखायनो जिहेतु ABP आरो CBP एखे खनाखौनो बुजायो नालाय जों ABP नि जायगायाव CBP बो लिरनो हायो नै ABP नि जायगायाव CBP लिरनो हागोन जों खना ABP नि जायगायाव मा लिरगोन CBP इक्वल्स टु खना DCP थाबाय बेखौ नाम्बार खालामना दोन बेसे जागोन 3 नाम्बार नैबे 3 नाम्बार जाबाय नेक्स्ट जोङो आरोबाव दहायनि थार बुंथिनि हेफाजाबाव मोनसे लाबोलायनि आरो दा दहायसो लिरनाय जाय थार बुंथिमोन ना बेजों जोङो मोनसे आरो लाबोबावनो हायो बेयो जोंहा फिसा मोनसे बेंखननिफ्राय फैगोन नाय फिसा मोनसे बेंखना बे नैबे फिसा मोनसे बेंखन आरो ना बै फिसा मोनसे बेंखनाव जोंहा मा फैनांगोन नाय फिसा मोनसे बेंखनखौ लाबाय दे जों नै मोनसेखौ ना ओमफ्राय मोनसे खोथा बुंखादोंमोन जे गेदेर बेंखननि जाय सिलिङाखौ AB आ नैबे C बिन्दोआव नांजिरदों होनखादोंमोन ना अब्लानिया नैबे AB आ मा जाबाय स्केलजों बोनि नाय ओरै दंना AB ओरै नांजिरदो बेफोरबायदि नांजिरदो AB आ AB बुंनांजिरदो नैबे C बिन्दोआव नांजिरदो आरो ना AB आ बुंनांजिरदो C बिन्दोआव नांजिरदो अब्लानिया इयाव नाय जुदि इयो C बिन्दोआव नांजिरदोब्लाथाय अब्ला ओरैबायदि आरो नैबे नांजिर बिन्दो C निफ्राय नैबे D आ ओरै थांदो ओरै D मोनसे थांदो आरो ओरै D थांदो ना ओमफ्राय D निफ्राय आरो बो फैदो नै P सिम फैदो
D निफ्राय ओरैहाय P सिम फैदो नैयाव आरो P निफ्राय C सिम थांफिनदो ओरैहाय नै आं खोन्थिना होदो A B आ C बिन्दोआव नांजिरदो फिसा बेंखनखौ नै A B आ C बिन्दोआव नांजिरदो थिग बिदिनो C निफ्राय D सिम थांदो नै C निफ्राय D सिम थांदो D निफ्राय P सिम फैदो D निफ्राय P सिम आरो P निफ्राय C सिम नै P निफ्राय C सिम थांदो अब्लाथाय जों जुदि इखो इ फारसेनिफ्राय लायोबा नै A निफ्राय जागायोबा जे A निफ्राय जेनेबा C सिम फैदो C निफ्राय नैबे D सिम फैदो D निफ्राय नैबे P सिम आरो P निफ्राय C सिम थांदो ना अब्लाथाय जोंहा दहायसो जोङो लिरनाय जाय थार बुंथि 8.1.1 मोन ना बै थार बुंथि बायदिब्लाथाय मा जागोन बेयाव खना नैबेयो खना ACD नैबे खनाया सोर समान जागोन ACD खनाया नैबे DPC जो समान जागोन नैबे मानो होनबाथाय A निफ्राय नैबे नांजि बिन्दो C सिम फैदो C निफ्राय D सिम सिलिङाखो D निफ्राय आरो गुबुन मोनसे सिलिङाखो DP जादो आरो P निफ्राय नांजि बिन्दो C सिम आरोबाव थांफिनदो नै सिलिङाखो अब्लाथाय मा जागोन नैबे खनाजों नै खनाजों समान नैबे खनानि नाम मा नाम इयो ACD आरो नै मोनसे खनानि नाम मा नाम इयो DPC अब्लाथाय जों मा लिरनो हायो दा नैबे ACD खना DCP लिरनो हायो थार बुंथि बायदिब्लाथाय आरोबाव ओरै होनना लिरगोन जों इखो आरोबाव दुइसिन बेंखनाव इयो दुइसिन बेंखनाव लाय दुइसिन बेंखनाव मा फैदो खना ACD खना DPC बेखिनिखौ जों मोनदों आरो इखौ 4 नाम्बार खालामसुन इखौ 4 नाम्बार खालामबाय आरो जोङो दा जोङो दुइसिन बेंखननिफ्राय बेखिनिखौ मोनलायबाय दा नेक्स्ट मोनसे स्टेपनि थाखाय आं मोनसे थार बुंथि गोसोआव खोख्लैना होदो बै थार बुंथिया जाबाय मा जे मोनसे आखान्थि थामाव मोनसे आखान्थिखौ फोलावनानै होयोब्लाथाय जाय बायजो खना सोमजियो बै बायजो खनाया मा जायो आखान्थि थामनि गोजाननि इसिं खना मोननैनि दाजाब गासैनि समान जायो दा जों बे थार बुंथिखौ लिरनानै लानि बेनि उनाव अबेयाव बे सोमजिगोन बेखौ आङो खोन्थिनानै होगोन दा आङो थार बुंथिखौ लिरबाय नै सिन्स आखान्थि थामनि मोनसे आखान्थिखौ फोलावनायाव सोमजिनाय बायजो खनाया आखान्थि थामनि गोजाननि इसिं खना मोननैनि दाजाब गासैनि समान बेनिखायनो दा आङो बानायगोन दा आङो नैबे थार बुंथिखौथ' लिरबाय ना थार बुंथिखौ लिरनानै दा अबे मोनसे आखान्थि थामाव बेयो सोमजिगोन बेखौ आङो खोन्थिना होदो नैबेयाव नाय ओरै जाना दं नै A C आरो नैबे B ACB ओमफ्राय फारसेथिं नैबे C निफ्राय P सिम ओरै फैनाय दं C निफ्राय नै P सिम फैदो ना आरो B निफ्राय P सिम ओरै फैदो नै इदि दङ ना नैबे ACB नै ACB C निफ्राय P सिम फैदो C निफ्राय P सिम फैदो B निफ्राय P सिम फैदो B निफ्राय P सिम फैदो अब्लाथाय नाय इयाव नाय इ मोनसे आखान्थि थाममोन BCP आ मोनसे आखान्थि थाममोन नैयो बे मोनसे आखान्थि थाम मा खालामबाय BC आखान्थिखौ A सिम फोलावनाय बायदि जाबाय फोलावनाय लोगो लोगो मा जाबाय जोंहा इयाव मोनसे बायजो खना सोमजिबाय बै बायजो खनाया जाबाय नैबे बायजो खना मा नाम बे बायजो खनानि नामा बै बायजो खनानि नामा जाबाय ACP मा खना इयो नै खनाया ACP गतिके बै ACP आ मा जागोन बायजो खनाया आखान्थि थामनि गोजाननि इसिं खना मोननैनि दाजाब गासैनि समान गोजाननि इसिं खनाया सोर जागोन नै मोनसेयाथ' मा खाथि जाबाय नैबेनि खाथि जाबायना बे जाया गोजाननिया जागोन नै मोनसे आरो नै मोनसेया बे मोनसेजों नैबे मोनसेजों बे मोनसे आरो बे मोनसेखौ दाजाबना जि मोनो बेयो नैबेजों समान थामहिनबा ACP नै ACP जों सोर समान नै B आरो P खनाया B खनाखौ मा होनना फरायगोन जोङो CBP प्लास खना नै P खौ मा होनना फरायगोन जोङो BPC होनना फरायगोन जों मा होनना फरायगोन जोङो नैबे खना B खौ CBP आरो नै P खौ BPC थामहिनबा नैबे ACP नैबे खनाया खना नैबे CBP आरो
BPC इ मोननै खनानि दाजाब गासैनि समान नैबे थार बुंथि बायदियै बेनिखायनो जों मा लिरनोसै बेनिखायनो जों नैयाव लिरनोसै जे खना ACP is equals to खना CBP प्लस खना नैबे जाबाय BPC नाय बेखिनि फैबाय अब्लाथाय जों आरो इखौ साजायबावनांगोन साजायनानै जों नायगोन जे आसलते नैबेयो ACP आलाय मा ACP खनाया माबोरै सोमजिदो बेखौ जों नायबावनांबाय जों ACP नाय सावगारियाव जों नायहैलायनि A आ बोरै दंमोन गोजौखै दं ना A आ गोजौखै दं C आ एसे गाहायाव दं नैबे P आ दं नै गाहायथारखै P नाय ACP AC C निफ्राय P A निफ्राय C C निफ्राय P ओमफ्राय ACP नि गेजेराव मा दं CD दं ओरैबायदि C निफ्राय ओरै D सिम थांनाय दं आरो ना नैबे C निफ्राय D सिम दं आं खोन्थिना होदो ACP आरो C निफ्राय D सिम C निफ्राय D सिम अब्ला नाय याव मोननै खना जों दाजाबना नायनि बेयाव मोननै खना दाजाबगोन जों मोनसे खनाया जाबाय नैयो ACD बेखौ दाजाबना नायनि ACD प्लास नैबे ACD होनबा नैबे खनाया जाबाय आरो ना आरो मोनसेया जाबाय मा DCP बा PCD जि होनो DCP बो होननाय PCD बो होननाय DCP नैबे खनाया DCP इ मोननैखौ दाजाबबा मा खना सोमजिगोन मा लाबाय ACD नैबे ACD माने नैबे खनाया आरो मोनसे DCP माने नैबे खनाया इ खना जै खना दाजाबबा मा जायो नैबे गेजेरनि जाय रोदा ना बे गैया जाबाय आरो गेजेरनि रोदाया गैयाबाथाय मा थाखो ACP सोमजिबाय आरो ACP सोमजिबाय माबायदिमोन नैबे ACD नैबे खना आरो DCP माने नैयो DCP नैबे खनाया इ मोननै खना दाजाबा मा जायो गेजेरनि रोदाया गैया जालाङो मा थालाङो ACP थालाङो आरो ACP खनाया थालाङो बेनिखायनो जों मा लिरनो हायो नैबे ACP खनानि जायगायाव खना ACD प्लस खना DCP लिरनो हायो ACD प्लस DCP नै ACP नि जायगायाव मा लिरगोन जोङो खना ACD प्लस खना ACD प्लस DCP आरो ओजों नायनो थाबाय नैबे मा खना CBP प्लस खना BPC बे थाबाय जों नायबाय मा नैबे ACP नि जायगायाव मा लिरबाय जोङो ACD प्लस DCP इक्वला थाबाय CBP थाबाय प्लस थाबाय BPC आवबो थाबाय मात्र ACP नि जायगायाव मा लिरदो ACD प्लस DCP मानो होनबा ACD आरो DCP दाजाबा ACP खौ मोनो जों नैयाव सावगारियाव बुजायना होखाबाय आङो दा होमबाथाय नाय इयाव जों खायसेखौ बाहायनानै जोङो एसे साजायनानै बेफोरखौ हानायखिनिखौ जों दानगोन आरो दा इयाव जोङो मा दाननो हायो नायनि DCP दंना DCP नैबे DCP मोनसे दं CBP मोनसे दं आच्छा बेखौ जोङो एसे नै गोजौआव आं लिरनि नाय ओजा मा थाबाय आगसिखि मा दं नाय ACD प्लस DCP ACD प्लस DCP नाय आगसिना इदिनो थाबाय ACD प्लस DCP थाबाय ACD प्लस DCP थाबाय इक्वला थाबाय ओमफ्राय नैबे ओजोंनिखौ नाय CBP नि जायगायाव मा लिरगोन जों CBP नि जायगायाव मा लिरनो हायो DCP नायोना थामनि बायदि बेनिखायनो CBP नि जायगायाव मा लिरगोन जों CBP नि जायगायाव DCP खौ लिरगोन नै DCP लिरबायना नैबे मा लिरबाय ACD नै ACD आ इदिनो थाबाय प्लासआबो थाबाय DCP आबो इदिनो थाबाय इक्वलाबो थाबाय CBP नि जायगायाव मा लिरबाय DCP लिरदो CBP नि जायगायाव DCP मानो लिरदो मानो होनबा CBP नि जायगायाव मा होनो हायो DCP होनो हाखायो थामनि बायदिब्ला ओमफ्राय प्लास BPC आ इदिनो थाबाय प्लास खना BPC थाबाय ओमफ्राय इयाव जिहेतु जों थामखौ बाहायदो नालाय ना थामनिफ्रायसो जोङो CBP नि जायगायाव DCP होदो नालाय बेनिखायनो नै CBP नि जायगायाव DCP होदो नालाय नै थामखौ बाहायना बेनिखायनो साइडआव थामखौ बाहायना होनना लिरना दोन आं नैयाव थामखौ बाहायना होननानै लिरना दोनगोन इयाव लिरनि इयावथ' जायगा जाला नालाय आं नैयाव लिरनोसै थामखौ बाहायना थामखौ बाहायना होननानै लिरना होबाय अब्लाथाय मा जाबाय इयाव नाय आगसि आगदा नाय
आगसि आगदा ओजा दं DCP ओजाबो दं प्लास DCP ना ओजाबो प्लास DCP ओजाबो प्लास DCP अब्लाथाय मा आगसि आगदा केन्सेल थांबाय खना DCP आ अब्ला मा थालांखो जोंहा थाबाय खना ACD इज इक्वल्स टु खना मा थालांबाय BPC खना BPC बे थालांबाय आरो अब्लाथाय जोंहा फोरमाना मा दंमोन फोरमाना मा खालामनो होदोंमोन जोंखौ फोरमानाथ' जोंखौ ओरैबायदि खालामनो होदोंमोन ना मोनसेया BPC मोनसे BPC आ थाखाबाय BPC आरो मोनसे मामोन APC मोन APC होमब्लाथाय APC आ बबेनिफ्राय फैगोन इयाव नाय नैजे ACD दंना ACD आव जों मा बाहायनो हागोन ACD माने मा बाहायनो हायो ब्रैनि बायदिबा DPC लिरनो हायो बेनिखायनो ACD नि जायगायाव जों मा लिरगोन DPC लिरनो हागोन नैयाव ACD नि जायगायाव मा लिरगोन जोङो DPC लिरगोन मानो होनबा ACD इक्वल्स टु मा DPC ब्रैनि बायदि बेनिखायनो ब्रैखौ बाहायनानै जों मा लिरगोन इयाव ACD नि जायगायाव मा लिरगोन ACD नि जायगायाव नै मा लिरनो हायो DPC खौ लिरबाय आरो DPC आरो ओजों नायदिनो थाबाय BPC नो थाबाय नैबे अब्लाथाय जाबायना नैबे जों मा लिरबाय ACD नि जायगायाव DPC लिरदो मानो होनबाथाय ब्रैनि बायदि मा ACD नि जायगायाव DPC लिरनो हागौ इकुवेला थाबाय बिदिनो BPC बिदिनो थाबाय जिहेतु नै ACD नि जायगायाव DPC खौ सोरनिफ्राय लिरदो 4 नाम्बारनिफ्राय बेनिखायनो 4 खौ बाहायना होना साइडआव लिरनांगोन नैबे साइडआव जोङो 4 खौ बाहायना होनानै लिरना होगोन 4 खौ बाहायदो नालाय बेयाव लिरगोन जों 4 खौ बाहायना अब्ला नाय जोंना फारसेनियाथ' BPC आ जाखाबाय दे नै BPC नैबे जाखाबाय दा मा फैनांगौ जोंहा बेयाव जे DPC दंना DPC नि जायगायाव जोङो फोरमानाव मा खालामनो होदोंमोन जोंखौ फोरमान खालामनांगौदि होननानै जों मा लिरदोंमोन ओरै लिरदोंमोन जों खना APC इज इक्वल्स टु खना APC इक्वल्स टु BPC लिरदोंमोन ना बेखौ फोरमान खालामनांगौमोन आरो जोङो जे मा फोरमान खालामनांगौमोन जोङो APC इज इक्वल्स टु BPC फोरमान खालामनांगौमोन BPC आ मोनखादो नाथाय इयाव DPC जाना दं DPC खौ जों APC बोरै लिरगोन नाय इयाव DPC माने सोर नै D नैबे D नंगौना गोजौआव D दं D निफ्राय P फैदो नै P गाहायाव फैदो ओमफ्राय गोजौआव C दं ओरैहाय नैबेयाव C दं आरो अब्लानिया नाय नै D आ एसे गाहायाव दे इयाव D दं DPC नै D निफ्राय P फैदो नै D निफ्राय P फैदो ना P निफ्राय C गोजौआव थांदो P निफ्राय C गोजौआव थांदो ओमफ्राय D नि गोजौआव मा दं A दं नै A अब्ला इयाव नाय खना DPC होनबाबो बे खनाखौ बुङो नैबे खनाखौ बुजायो DPC होनबाथाय नैबे खनाखौ बुजायो ओमफ्राय जुदि जों इखौ DPC नि जायगायाव जुदि APC होनो अब्ला अबे खनाखौ बुजायगोन अब्लाबो नैबे खनाखौनो बुजायगोन DPC होनबाथाय नैबे खनाखौ बुजायो APC होनबाबो नैबे खनाखौनो बुजायो जिहेतु मोननैबो एखे खनाखौनो बुजायो नालाय जोङो DPC नि जायगायाव गोसोबा APC बो लिरनो हायो आरो मानो होनबा जोंहा DPC होनबाथाय नैबे खनाखौ बुजायो APC होनबाबो बे खनाखौनो बुजायो बेनिखायनो DPC नि जायगायाव APC बो लिरनो हायो DPC इक्वल्स टु APC बेनिखायनो जोङो जेराव DPC दं इनि जायगायाव मा लिरगोन APC लिरसिगोन नैनि बायदिबा DPC नि जायगायाव APC लिरगोन आरो बेयाव मा लिरगोन खना DPC नि जायगायाव APC इज इक्वल्स टु खना नैबे BPC अब्लानिया जोंहा मा जाहैबाय APC जो BPC जो समान जाबाय जिहेतु नैबे APC आरो BPC आ समान जाबाय नालाय मा जाहैबाय जे नैबे APB खौ सोर बुखावदो नैबे CP आ बुखावदो आरो APB खौ नैबे CP आ बुखावनायखायसो बे खनाजों बे खना समान जाबायना बे फोरमान जाबाय बेनिखायनो जों नैखौ लिरना होनो हासिगौ आरो थामहिनबा बा इमप्लाइ सोबाबो जायो इमप्लाइ CP आ खना APB नि दानखावग्रा CP आ नैबे CP आ सोरनि खना APB नि दानखावग्रा नैबे APB दंमोन ना इ खनानि बुखावग्रा आरो खना APB नि दानखावग्रा अब्लाथाय बे दानखावग्रा जाबाय ये फोरमान जाबाय आरो प्रुफ फोरमान खालामदोंमोन नालाय जोंहा फोरमाना फैबाय आरो अब्लानिया जोंहा नैबे 3 नाम्बारनिया गासै फोरमाना जाजोबबाय बेफोरबायदिनो भुमसुनिया स्टेप बाय स्टेप फैबाय थायो थार बुंथिफोरजों आरो गासैखौबो सावगारिनिफ्रायनो जों लाबोबाय थायो बेफोरबायदिनो प्रेक्टिस खालामनाय समाव बिदिनो फारि प्रेक्टिस खालामलांबाय था थार बुंथिफोरखौ गोसोआव लाजोब
मुखास्थ' खालामजोब थार बुंथिफोरखौ जिखौ नांगौ बेफोरबायदि प्रेक्टिस खालामबाय थाबानो जोबोद सहस मोनगोन फुमसुखौ आरो दिनै आङो नैबे 3 नाम्बारनिया जोबनायजों लोगोसे बेनिखायनो गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।